जोलुर अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरियाव खुंगोन 29थि अल इन्डिया इउएन ब्रह्म गल्ड काप जोलुर बादायलायनाय। बड'लेण्डनि दाब दाब गामि ओनसोलफोराव जोलुर बादायलायनाया बे समाव सोलिफुबाय थानाय समावनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नलबारि जोलुर गेलेग्रा फोथाराव जोलुर अनसायगिरिफोरनि गोसोखौ मुहिहोनां खालामनायजों लोगोसे जिल्ला आरो गामि ओनसोलफोरनिफ्राय गुन गोनां गेलेगिरि सोरजिनाय थांखियै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला गेलेमु गौथुमनि बानजायनायाव गाबोननिफ्राय जागायगोन खुंगा 29थि अल इन्डिया इउएन ब्रह्म गल्ड काप जोलुर बादायलायनाया। बेनिनो खामानि मावनाय थासारिनि सायाव जोंनि बड'सानि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि एक्सक्लुसिभ लाइभ। नंगौ नैबे समाव दंफैयो आङो उदालगुरि सहरनि साखाथियाव थानाय नैबे नलबारि जोलुर गेलेग्रा फोथाराव आरो बे नलबारि जोलुर गेलेग्रा फोथाराव गाबोननिफ्राय मोनसे गाब गोनां जोलुर बादायलायनाय बे जोलुर बादायलायनाय हाबाफारि बेयाव जानो थांगासिनो दङ आरो बेनिनो जाहेथु दिनैनिफ्राय बेयाव माखासे प्रिपारेसन खालामनाय जितु गाबोननि थाखाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दं। नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथाङा नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ जिहेतु गाबोननिफ्राय बेयाव खुंजानो गोनां खुंगा 29थि बड'फा इउएन ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट बे टुर्नामेन्टआ बेयाव जानो थांगासिनो दङ। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बेजों लोगोसे उदालगुरि गेलेमु गौथुमनि जुथाइ बानजायनायाव नैबे उदालगुरि सहरनि साखाथियाव थानाय नलबारि जोलुर गेलेग्रा फोथाराव बे जोलुर बादायलायनाया बेयाव जानो थांगासिनो दङ। दा बेजोंनो नैबे समाव जिथु खामानि मावनाय हाबाफारि बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। फै जों नैबे समाव मिथिना लानि जिथु नैबे बानजाय आफादनि जिथु कनभेनर बिथां रुपस बाग्लारि बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथियो। आচ্ছা गाबोननिफ्राय जिथु जानो थांगासिनो दङ दा प्रिपारेसना माबायदि सोलिगासिनो? खुलुमहरनाय थाबाय गिबियावनो जाहा बोथोरा एसे गाज्रि जानानै दङ अब्लाबो जिहेतु जोंनि खेलाया गाबोननिफ्राय स्टार्ट जागोन बेनि फुल प्रिपारेसना जागासिनो दङ आरो एसेबो जोङो खमि होयाखै जेथिंबो। माखासे खिन्थु बोथोरा जोंखौ एसे उसुबिदा होदों खिन्थु जों आसा खालामदों गाबोन सानसे बा साननैनि उनाव बोथोरा मोजां जागोन आरो जोङो बेखौ ग्रान्ड साक्सेसफुल देग्लायनि बे खेलखौ खालामनो हागोन बेखौ जों फोथायनाय दङ। आচ্ছা बे गिबि बादायलायनाया बबे मोननै बेयावहाय गिबि बादायलायनाया जागोन जोंहा डिमाकुसिनि अर्गें क्लाब आरो बिनि हेंथायै गेलेगोन जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट डिएससिनि सिङाव थानाय मोनसे क्लाब दङ कबिरालि इउथ क्लाब होननाय बे मोननैनि गेजेराव गाबोननि जिथु जागायजेननाय बादायलायनाय बे बादायलायनाया जागायजेनगोन। आरो जिहेतु बोसोरफ्रोमबो बेयाव जोलुर बादायलायनायखौ खुंबोबाय थायो नोंथांमोना आरो अखायाबो खोब बेबायदिनो सोलिबाय थायो बोसोरफ्रोमबो देग्लायबो आरो सोलिदों बे बिथिङाव मा बुंगोन? दा बोथोरा माने बे समावहाय अखायाथ' फैखायो आरो जोंनि आगुनि जितु उपेन ब्रह्म पाटिग्रा जोंनि कमिटिफोरा बिथांमोना जोंखौ बुङो जे जेराव जोङो अखा गैया अब्ला उपेन ब्रह्मनि खेलखौ पातिना हो अब्ला अखा फैयो होननानै बिथांमोना जोंखौ बुङो। थिग जोंबो नुबोबाय थादों उन्दैनिफ्रायनो जे मोनफ्रोमबो खेलायाव गिबियाव अखाखौ जों मोनबोनो हायो मोनबोबाय थादों। देग्लायबो लास्ट इयारबो जोङो गोबां अखाखौ मोनदोंमोन जागायजेननायाव खिन्थु उनाव बोथोरा मोजां जालांदों आरो देग्लायबो उनावहाय मोजां जालांगोन बेखौ जों हास्थायदों। बेयावहाय जोङो शिलंनि लाजं जों बयबो मिथिगौ लाजङा जोंनियाव पार्टिसिपेट खालामगोन। बेनिफ्राय शिलंनिनो आरो मोनसे गुबुन हान्जा दंबावो नंग्रिम हिल्स होननाय फैगोन आरो बिथिं दार्जिलिंनिबो जों कन्टेक्ट खालामगासिनो दङ आरो बिनि उनाव एससिबि गुवाहाटि महाराना बेबायदिनो गोबां माने नाम गोनां हान्जाफोरा जोंनि बे 29थि अल इन्डिया लेभेलनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट 2023 मायथाइनि जि बादायलायनाय बेयाव बिथांमोना बाहागो लाफिनगोन। आरो अखाब्लाबो जों उदालगुरिनि जितु डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि जितु स्टेडियाम बानायगासिनो बियो नेक्स्ट इयारनिफ्राय जोंहा कमप्लिट जागोन। हयथ' इउएन ब्रह्मआ नैबे उदालगुरि नलबारियाव देग्लायनो जोबथा खेल जानो हागौ। नेक्स्टनिफ्राय जोङो स्टेडियामावहाय जोंनि खेलखौ जोङो बादायलायनो मोननो हागोन। आं बे समाव बे 29थि अल इन्डिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट 2023नि बानजाय आफादनि जानानै आङो गासै जोंनि फुटबल मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय जाहाथे नोंथांमोना जोंनि बे बादायलायनायाव लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे खेलखौ जाफुंसार होगोन आरो बेयाव जों खुनु टिकेटनि बेसेनबो जोङो लानाय जाया बेयाव फ्रियैनो जोङो नोंथांमोननि थाखाय सुबिदाखौ खालामना होनाय जादों। बेखौनो आं आसा खालामदों जे जोंनि रायजो राजाफोरा जोंनो बे अनसायनायखौ होगोन आरो नैबे खेलाखौ जाफुंहोनायाव मदद होगोन बेखौ आङो नोंथांमोननिसिम
गुलै खावलायहरनाय थाबाय। जोबथारनायाव मोनसे सोंथि जितु गाबोननिफ्राय अपेनिं बेयाव जानो थांगासिनो दं ग्रेन्ड अपेनिं बेयाव बेखेवगिरि हिसाबै सोरखौ हांख्रायनाय जादों ओरैनो? गाबोनो जा जोंनि बिटिसिनि डेपुटि चिफ बिथां गबिन्द बसुमतारी सार बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि सार बिथाङाबो जोंनो बाहागो लागोन आरो बेबायदिनो बिटिसिनि गोबां MCLA MLA आरो EM बिथांमोना जोंजों बे हाबाफारियाव बाहागो लागोन गाबोननि समाव। बिथाङानो जाहैबाय खुंगा 29थि अल इन्डिया जितु बड'फा UN ब्रह्म गल्ड काप टुर्नामेन्ट फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनायनि जितु कनभेनर बिथां रुपस बाग्लारि आरो बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिना होदों जितु दासिमाव खामानि मावनायनि जितु बियो 80 बा 90% बेयाव जाफुंबाय होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायथिदों आरो जोंबो नंगौ थारैनो बिथाङा जि बुंदों जों बेखौ जों नुनो मोननाय जादों आरो लोगोसे जितु गाबोननिफ्राय जि ग्रेन्ड अपेनिं जानो थांगासिनो दं बेखौ बेखेवगिरि हिसाबै डेपुटि चिफ बिथां गबिन्द बसुमतारिया बेयाव बाहागो लानानै बेखेवनानै होगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि सार बिथाङाबो बेयाव बाहागो लानानै गाबोननि जितु जानो गोनां जोलुर बादायलायनाय बेखौ मेहेर गोनाङै जाफुंसार होगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायथिदों। जोंबो हास्थायदों जिहेथु गाबोननिफ्राय बेयाव जानो गोनां जोलुर बादायलायनाया मोजाङै मोजां जाफुंसारथों होननानै। दा नैबे समाव आं उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै सोरांसार बाग्रिखौ